हेलो लोगोफोर, बे भिडिअ सोंनाय जायखिजाया सोंलुनि सोंनायफोरखौ नोंथांमोना आगोलावनो मिथिखागौब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो। अब्ला थौदो भिडिअखौ जागायनोसै। सोंलु सेथि, माबायदि हिन्जावफोरा गाज्रि भिडिअ नायो? बेनि थार फिननाया जाबाय जाय गुदुं जानायाव गोबाव सम लायो। सोंलु नैथि, माबायदि हिन्जावफोरखौ गुदुं जानो थाखाय गोबाव सम लायो? बेनि थार फिननाया जाबाय जाय बांद्राय आथोन खालामजायो बिसोरो। सोंलु नम्बर 3, माबायदि हिन्जावफोरा न'निफ्राय बायजोआवबो सोमोन्दो थायो? बेनि थार फिननाया जाबाय जाय गावनि फिसायजों गोजोननाय मोना। सोंलु नम्बर 4, हाबा जाखांना हिन्जावफोरा सानसेयाव बेसेबां खेब आथोन खालामजानो मोजां मोनो? बेनि थार फिननाया जाबाय 3 निफ्राय 4 खेब। सोंलु नम्बर 5, माबायदि हिन्जावफोरा गावनि फिसायखौ इसेबो सनमान खालामा? बेनि थार फिननाया जाबाय बांद्राय हौवाफोरजों सोमोन्दो लाखिग्रा हिन्जावफोरा। सोंलु नम्बर 6, लाइमोन सिख्लाफोरा बांसिनानो मा समाव गाव आखाइ सोना लायो? बेनि थार फिननाया जाबाय डेट फैनायनि सानबा खालि। सोंलु नम्बर 7, सानसेयाव बेसेबां खेब आथोन खालामनांगौ? बेनि थार फिननाया जाबाय बांसिनानो खेबनै खालामनांगौ। सोंलु नम्बर 8, माबायदि सिख्लाफोरा गोसो थोलायनायनि गेजेराव गोबां आथोन जाना मोजां मोनो एबा लुबैयो? बिनि थार फिननाया जाबाय जायफोरा आथोन जानोल' लुबैयो बिसोरो। लोगोफोर, सिगाङाव सोंनाय सोंलुफोरा एसे फानि टाइपनि, अब्ला भिडिअखौ नायलांदो। सोंलु नम्बर 9, बैयो मा मुवा जायखौ सिख्लाफोरा अरायबो बख'नानै उन्दुयो? बिनि थार फिननाया जाबाय सेन्देल आरो जन्था। सोंलु नम्बर 10, बैयो मा मुवा जायखौ सिख्लाफोरा जायोबो आरो गानोबो? बेनि थार फिननाया जाबाय लं। लोगोफोर, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै हो। सोंलु नम्बर 11, बैयो मा मुवा जायखौ खामोब्ला जोबोर मोजां मोनो? बेनि थार फिननाया जाबाय धल एबा धलक। सोंलु नम्बर 12, बैयो मा जायखौ सिख्लाफोरा फ्रियावनो होयो? बेनि थार फिननाया जाबाय धका एबा फोथाय खेबस'। सोंलु नम्बर 13, सासे हिन्जावखौ बिमा जानायनि सुखु सोर होयो? बिनि थार फिननाया जाबाय गावनि गथ'आ। सोंलु नम्बर 14, बैयो मा जाय हौवासाफोरनिया बारियो आरो हिन्जावसाफोरनिया जेब्लाबो बारिया? बेनि थार फिननाया जाबाय दारि। सोंलु नम्बर 15, बैयो मा मुवा जायखौ जायोबो आरो लोङोबो? बेनि थार फिननाया जाबाय नारेंखल। सोंलु नम्बर 16, मानानि फिसाजोनि बैसोआ 15 बोसोर, अब्ला बिफानि मुङा मा? बेनि थार फिननाया जाबाय
माना